दिनै जोङो प्रथम बनगाव मण्डलनि जानानै स्टारिं अफिस खुलिदों। बे स्टारिंखौ आं दिनैहाय अपेनिं खालामबाय। दा बिनि उननिफ्राय जोङो मोनफ्रोमबो सक्ति केन्द्र जों स्टारिं अफिसआव गाबोननिफ्राय बेखेवबावनाय जागोन। थारमाने जोंहा गोजौनिफ्राय बिथोन हराबा जों गोसो जानानै जाहा मावलाबाबो जाया ना गोजौनि बिथोन हरनाय बादि दिनैहाय खुलिनाय जाबाय। मानो होनोब्ला सिकिउरिटिनि डेटआ 6 तारिखआवसो लास्टमोन नालाय, ओंखायनो दिनै 7 तारिखआव जोङो बेखौ खुलिनाय जाबाय आरो। दा नुहुरदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोसो जानानै बयबो नुजाफैदों। जों रावखौबो लेंहराखैमोन, खालि ब्लक कमिटि आरो अमेन बिपिएफ मोसानायखौल' लेंहरदों। नाथाय गावसोरनो रायजो राजाफ्रा खोनानै दिनैहाय बाव लैहोर फैनानै बाहागो लाफैदों। दा बेफोरखौ नायनानै आं नुहुरदों माने फैगौ 22 तारिखआव भटआ आं देरहागोनखौ आं मिजिंथिबाय। जिखुनु जाया आंजों गासिबो रायजो राजा गुबुन हारिनि मानसिफ्राबो आंजों लोगोआव दंखाजोबो, बयबो आंजों रायज्लायफैखाजोब्बाय। बेखौ नुहुरनानै आं दा फाइनाल जिबाबो गरसेयावबाबो देरहाखायो। बल खेलाया ट्राइब्रेकारबाबो गरसेयावनो देरहायो बा गरथामाव देरहायो। जिखुनु जाया देरहागोन आरो बेनो आंना। जोंना दा जाहा जायगा जायगा मानसियानो दंखाजोबखायो। एकदम आङो खालि थांनानैल' रायजो राजाजों नुजाहैनांगौ। जा अलरेडि सिस्टेमा बिराद मोजां बिजेपिना। दा बे हिसाबै केम्पेइन खालामनायाव इजि जोंना। बे सिस्टेमखौ जोंनि बे लकेल पार्टिफोरा रोङाखै। दा सोलोंदों एसे इउपिपिएलआ सोलोंदोंमोन, नाथाय बिथांमोना अत हायाखै। जिहेतु बनगाव हिसाबै इउपिपिएलनि सुबुंफोरा बुंबाय थादों जे नंगौ बिपिएफनि भटआथ' आंजों दिनैहाय कुमर नार्जारि आदा मोनैनि उनावनो बांसिन फैबाय आंनाव दिनैहाय। इउपिपिएलनि मानसिखौथ' आङो 6000नि बारा सोबाय। बिसोर बुंबा जागोन नामा? बिसोर नुवानो बिसोर आङो बै समाव जेलाना जोङो एलायन्स सरकास दंमोन, बाव बिजेपिआबो इउपिपिएलनिखौ सोनो मोना, इउपिपिएलनाबो बिजेपिखौ सोनो मोना होननाय मोनसे जोंहा एग्रिमेन्ट दंमोन। बे एग्रिमेन्टआव बिथांमोना जोंनि आदार रावखौ लांग्रोबाय, नङा होमबा? जोंनि जुब मोर्चानि प्रेसिडेन्ट खनसायमोनखौ लांबाय। बेनिफ्रायसो जोंबो बे जिनिसखौ मावफुंमादों। खिन्थु जोङो बिनि सिगांनो बिराद मावफुंबाय थाखादों। जोङो मिडियायाव अपेन खालामाखै। बे मानसिफ्रा आंजों दिनैसिमबो दंजोबो। 6000सो इउपिपिएलनि मानसिफ्रा आंजों जइन जादों। दिनैबो जागासिनो दं। दिनैबो आंखौ लेंहरदों इउपिपिएलनि मानसिफ्रा। 6000 जानो 1000 गाब्लाबोथ' 5000। आरो गोदोनो 2015आवनो बेयाव बिजेपिआ 10,500 बर मोनखादों। अलरेडि बे सिङाव दंखाजोबो। बिसोरखौनो ओरैबो दोरोराखै, मिथिबायना? दा आंजों बर' बर'आ दिनै 35% दं आंजों दा। बे डिफारेन्सखौ मानो बुंबाय थाबावोब्रा? आं ओंखायनो गरसेबाबो देरहानाय, गरनैबाबो देरहानाय होनबाय आं फुटबलाव। डिफारेन्स बुंनानै मा जानो? बेखौ रायजो राजायासो बुंगोन। नंगौना नङा? फाइनालनि सिगांथ' बुंनो हायाना, नंगौना नङा? फाइनाल जानांगोन। फाइनालाव होमबासो जेलाना भट सोखाङो होमबा होननो हायो। दा बुंनो हायाथ'। बे जाम्बानिसो बासा जागोन बे आं 8000आव देरहागोन, 6000आव देरहागोन होननाया। बे दा बुंलाबायबा जागोन नामा बियो? रायजो राजानाव सोंनांगोन। खाफालनिबो खोथा थाबाय, भाग्य थानांगोन, गोजौनिबो खोथा आसिरबाद नांगोन। हो? नंगौना नङा? भगबाननिबो आसिरबाद नांगोन, खाफाल थानांगोन। नों आं बुंलाबानो जायाथ' भट गेलेनाया। आं उमुक देरहागोन, उमुक दिनैनि दिनाव सुकुर आलियाबो आं देरहायोनो। सुकुर आलिखौथ' बयबो सिनायजोबो ना। हो? फाग्ला नामा बियो? ओंखायनो जानला मोनला देरहाजों होनजाया। फाइनाला जाग्रोथों। 22 तारिखआवसो जागोन ना। फाइनाल जानायाव बे भट होनाय समावनो जेननाय देरनायखौ मिथियो दे। नोंसोरथ' बिराद एक्सपार्ट ना, मिडिया मानसिफोरखा। नंगौना नङा? नोंसोरनो बुंगोन नों देरहासिगोनलै सार होनगोन नोंसोरनो। होनबा आं देरहाबाय। बेनो आरो। क'क्राझार जिल्ला हिसाबै बिजेपिआ बेसेबांसो देरहागोननि नोंथाङा आरोबाव बुंबावगोन? आंहा बेखौनो सोंबावबाय नोंसोर। क'क्राझार जिल्ला हिसाबै मोनसे मानसियाव देरहागोन। बेफोरखौ आं बारा मालायनिखौ थाल लाहरालै, आंहा आंनिखौल'। आंहा बे जायगानिल' लिडार। देरहा खिन्थु मोनगोन। मोनब्रै मोनबासो मोननायनि माबा दं, आसा दं। मोनब्रै मोनबासो देरहानाया एकदम सियर जानानै दं दा। आरो आं होननाय बादिनो बिदिनो खाफालबो नांगौ, नङा होमबा? ओंखायनो बेखौ बुंलाबायनानै मा लाब जानो? मानसिफ्रा रायजोफोरनि गोसोखौ बोनो आं एथ' हाजाराव देरहागोन, उमुखआ मानसियानो गैला होनना मा लाब जानो? आरो मालायखौ बखिनानै भट बिनायाथ' मोजां बाथ्रा नङा। आं ना सोरखौ रावखौबो बखिया। आंहा आंनि जा बुंनांगौ रायजोनि बे खोथाखौल' आं बुङो। बे राजिब बांगालखौ सोरबा बखिबाबो आंहा बखिफिननाय नङा। खिन्थु बांद्राय बखियोब्ला आंबो बखिफिननांगोन ना। दा जोंनाथ' बिदि जालायाखै।
दिनैहाय दावराव दावसि गैला जों बिराद मोजाङै दा बयबो खाथि खाथि जों अफिस खुलिलायनो हाबाय नङाब्ला गोदोनि दिनाव अफिस खाथि खाथि बुलाय सोलाय जायोमोन दा बिजनेसा गैला नंगौना नङा दा ओंखायनो दा आं मोनसे खोथाखौ नोंसिनि एनालाइसिस खालामो जोंनि बर'आ जोंनि बनरगाव समस्थिया गुबुन हारि आरो बर'जों बहुतानो समान समान होमब्ला 29,000 भट थागोन बर'आ कास्टिं जागोन 80% जाबानो 22,000-24,000ल'सो भट जायो बेखौ साबा नों बर' केन्डिडेटआ रानजोबो मा भट गोलैनांगौ जायो सोरबा खम मोनगोन सोरबा बारा मोनगोन दिनैनि दिनावथ' नों गुबुन हारिया रावनोबो भट होआ मोनगोन सोरबा फालबा सोरबा 10% मोनगोन सोरबा 15% मोनगोन बे उनाव गासिबो बिजेपिआव गोलैजोबगोन बे हले सैथो नोंसोरबो सिङाव मिथिखायो बेखौ